लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदानै बरायबाय जोंना गिदिंनो फैदो रुमनिफ्राय आखाइखौ बोखारो दासो खानदुं मोनदोंहाय दसे आं गुजुबनाय खिफिलेवा दं मोनामदो सब थास' सोरनोबा थास' नांगौबा नैबे फायार स्टेसन Kandung dong dari ayam. Nah, जों बिथिंनिफ्राय फैयो सानमारि आइले जोंनि रुमाय गुफुरानो नैबे फायार ब्रिगेड बे मन्दिर जों दा नै पाहारथिं गिदिंनो थांनि नैबे सब पाहार बे मन्दिर आरो बिथिं सब पाहार जों दा बिथिं गिदिंनो थांगोन सोरखौबा वेट खालामबाय थादों मालाय बाननगर ओइलाय लामाया पाहारनि लामा इमान गोजौ उथिलाङो दा जों उथिबानो पात्ताखौनो मोनलाङा ना उन्दै उथिलाङो स' खाथामबा ओंखारबोबाय आरोना नै जोंनिया साथा दङ साथाखौ लायाखै साथाया जोंनिया जामगोन जि सान्दुङावहा दैबो दङ माहाय नुवा आधा लिटार आंल'सो लोंगोनलाय नोंसोरथ' लायाखै बथलखौ नोंसोरनो होआ ओइलाय लामाया जि गोजौ आप लामाया आपाव दं गाखोबोबायनो जोंनि टुक्रासे पात्ता मोना आरोना पाहारनि लामाखौ बेफोरबायदिनो आइलाय न'फोरा आइलाय पाहारसानाव दं बैयो लामा न'खौ लुना दोनदोंथ' बिसोरो मानसियानो नाय गारिखौ स्टार्ट जाबाबो हारसिंनो खारबोयो गारिया आपनिफ्राय डाउनाव फैयो जे सोर मानसियानो नै लामाया जि गोजौथिं थिलांनांगौ थाबायनो हालिया नै जि गोजौ जाफैखाबाय डाइरेक्ट उथिखाबाय लामाया पाहाराबो इमान बिदि नुबावासो बेबायदि न'फोरखौ नाय माबायदि सिस्टेमनि नैनि लामाया नाय माबादि उथिलांगोन नाय बादि उथिलांदो सोरनि न'आ नाय जों बेसेबां गोजौ दं नाय बिसानि टिंखौनो नुजालायलायदो नाय आरो बे माबादि उथिलांगोन आया आंहा खालाबसो जाबाय नै लामाया माबायदि नाय अखा हाबाथाय सेस बेयाव थाबायलांनो हाखानाय नंखाया स्लिप जाखागोन सब आयौ जेरबानो खालाबसो जालायलायबाय नै लोगोफोर नै न'फोर नै आइलाय नाय गाहायावनो दं दखान दं बन्द जाबाय सब नै पुरा गाहाय डाउन आरोना ओइलाय न'फोरा बिथिं उथिनो थांनांगौ नाय जि डाउन खानाय पुरा डाउन पुरा हला तुद थांनांगोन दा लोंनो फैयो आया सुनसान जागा सुनसान
Lalu. Enggak, iya, namun sedang. Aku ngasih dari langgarai lah. Motor dong. Sang bagus tuh deh. Bini ane lama ane. Bislip zayana bini ane oka bita bana. Nopor. Nopor. Navidin kau. Pera ini faida. Ayu जों इनकी बात तो कौन होना लामेन बिजी जाया सब हानी मार दी जाये बिसना नहीं सब लगता Iman nak nih. Mana? Thangna lah nama. Diskuti. Ayu meng sebaik. Ay isku. Gari lah nama ham nauti bio. Sakit lama ham nauti kan bio. Sekarang dah kan ni, besok aku sini dah untuk. Ayu, sure. Yang cupaya thangbono lama dong usu. Gam jaga nonga balbe. Oh gori hisna. Oh nang nanti tu sudah dia. Bisa kau dekang situ. Prem kahani sendiri nang pre. Ini dong ya. Lagi pasang finally lepas selesai. Berat macam mana visit kalau mana saya ni. Biar berat. Jorna soal. Sekelasi lazim dulu. Baik kau sana ya. Ngai. Aku ngerano. No dong kai berat biti. Biti thang apa lepas? Bina ay tiba nangan ba? Tiba lama. Umbrella ay tiba iting ba? Bina lagi tu? Nai no pernah. Mana nareng oil nareng. Jumrah. Nareng jumrah. Sang daun na. Oh. Oh ni amal kan ni. Hai. Halo. Thai nữa ta liền. Đây lấy thì đâu mà. Lấy từ Brahmaputra. Một lần một thớt. Hay lấy thì. Suy mà đông sለ bang. Hay. Ni lagi apa? Nih dia. Zima zami berparna dong. Ini lagi apa? Bon Kongrokyon Karjalay. Office of the Must Black Conservator nama stubunga. Kebar forain berenga forakin ale anga of forest. Ini lagi apa? Office of the Conservator of Forest. Bon Kongrokyon Karjalay. Uttarakhand Sokro Tezpur ni. Ini lagi par बहुत masih berapa sih? Malah girlfriend boyfriend giring beda. Ti lama gila na dong arbo. Giring pai ne neng thong na besar. Pai ne lug do pai ban jabe parking dong lakhalai ni. Gari lagi. Sana mamsi jabe bai sak bithi. Mitia. Jambu tadi mata. Jambu dong. Bithi mau sih dong jang na kira.
जाना माबुस्थु दं मिथिया नै लोगोफोर लिरना दोननाय दं आरोना खिथि बुवासो आङो 20 किल'मिटार दं आरो बिथिं गोजान बिदिनो सेम मोनलांबाय थागोन माने पुरा दङ माने बिथिं पार्क दङ पार्किं दङ लोगोफोर नै जोंनिया गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड खाथामजोबफायबाय आरोना हाय होनना बुङो बे खासेनिया सनाय खासेनिया माइनाव आंनि गार्लफ्रेन्ड दङ आइले दैया इथिं नै लोगोफोर खाराबाबो खारग'नो हानाय नङा बे जायगायाव गिथावथावसो टिकेट दाननांगोन बेयावहा बेलाय मा कनकलता स्मृति उद्यान नै फैसा सोरबा फायनोबा फैसा लाखाना फैबानो जाबाय स' नै लोगोफोर जोंनिया फैसा गैसे दुखिया मानसिफोर आइलाय दा डेन्सार भिउ गाइस नै आइफोनबो नुवाथ' जोंनिया नोंथांमोनखौ खिथिनोबाबो सोरबा गिदिंनो फैबानो जाबाय सानमारिथिं फायार स्टेशनथिं सिद्दा फैबाय था जिबौआ नायनाय जि गोदोर लोगोफोर इलाय भगबान नायना इलाय थांबाय उफ लोगोफोर नै नोंथांमोननो खिथिनो हालिया जों फैसा गैया जे जोंहा दुखिया मानसिफोर जों फैसा लाबोखै बेयाव गाखोना इलाय बिराद मानसिफोर दङ डेन्जार भिउ दे तामाम भिउ नै लोगोफोर सोरबायनो पुरा अन्थाइनि भिउ तामाम भिउ नै लोगोफोर आइथिं पुरा दै दै हा 30 मबाइलावसो दं फैसाया ना स' नै लोगोफोर बिथिंबो माबासे थांनाय लामा दङ ओमफ्राय नै उफ नोंथांमोना फैबानो जाबाय कोनेबा आহে যদি আহিব পাৰে ইয়াত পইচা লৈ আহিবা तेजपुर सानमारी पे है मतलब कि फायर स्टेशन की तरफ सीधा आते रहे ना पहाड़ की तरफ तभी मिलेगा इसको व्हाट द व्यू देखो गाइस किस को भिखारी लोग गाइस हम लोग भिखारी व्हाट द व्यू गाइस किस को आना है आ जाना उफ व्यू बेवहा आरोना ऑनलाइन पैसा जाया माने किस को आना है ऑनलाइन पेमेंट नहीं होगा यहाँ पे कैश लेके आ जाना नहीं तो जाने को नहीं मिलेगा कैश ही चलता है यहाँ पे ऑनलाइन पे नहीं चलता है किस को आना है कैश पैसा लेके आ जाना तभी यहाँ पे तो देखिए गाइस हम लोग भिखारी है जो लोग जा रहे हैं उन लोगों को देख रहा हूँ मतलब ये फील्ड इतना भी ज़्यादा मतलब इतना दूर नहीं है ये फील्ड इतना बड़ा नहीं है मतलब इसको जाके ख़त्म कर सकता है घूम के ख़त्म कर सकता है इसको भी नहीं पता कितना किलोमीटर होगा ये मतलब इसके आगे कनकलता का मूर्ति है क्या बोलते हैं कनकलता स्मृति उद्यान तो बाय बाय गाइस हम लोग यहाँ पे ही घूमने के लिए आया था घूमने के लिए तो हम लोग का जर्नी यहाँ पे ही ख़त्म होता है बाय बाय टाटा कटारूस बाय बाय तो गाइस हम लोग घर के भागे आ रहे हैं अभी बाय बाय गाइस
जाके देखो क्या। देखो गाइस, रिवर है बहुत बड़ा, रिवर ब्रह्मपुत्र बुरलुंबुथुर ना डाउन है। देखो गाइस, बहुत डाउन। बहुत ही डाउन डाउन डाउन।